हेलो खुलुमबाय लोगोफोर दिनै आङो सफैनो हाबाय 99 एनुअल कनफारेन्स टुक्राझार बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों नुजोबनो मोनगोन आं हागौमानि नोंथांमोननो दिनै देखायगोन दिनै सानजौफु सार्भिसा जानो थांगासिनो दङ दा गोबां गुबुन गुबुन जायगाफोरनिफ्राय गोबां मानसिफोर थांलाय फैलाय सलायगासिनो दङ बिदिब्ला आङो गासैखौबो नोंथांमोननो देखायनो रेडि जाबाय नोंथांमोना नायलांबानो जाबाय सानजौफुनि सार्भिसा जानो थांगासिनो दङ दा नै आंनि सिगां ओरै ब्रादारफोरखौ लोगो मोनबाय गोबावसिमोन खिन्थु नुयिया दिनै ग्रोब लोगो मोजां बोसोराव खनसे बिदि जाला ज' लोगो मोननाय जों मोनो गोसोखौ मोजां मोनो आलवासि फैगोन सेन्टिनारि 100 बोसोर कियायाव बयबो फैनांगौ बोरायलाय जाले बोराय भलन्टियार्स थागोन फकन फुलायलायनाय औ सिगाङाव हाबनानै एसे देखायबावनोसै जागासिनो दं गोबां मानसिफ्रा नै ओरैहाय डेक'रेसन साजायगासिनो दङ नै साजायनायबो नुजेनबाय नै साजायगासिनो दङ ओरै लामा गैया माने सार्भिसा जागासिनो दङ दा माखासे जायगा गैलायिनि थाखायनो मानसिफ्रा दासो फैदों थांगासिनो दं फैगासिनो दङ ओमफ्राय जायफोरा गोजान गोजान फैदों बिसोर दासो सफैदों बेनिफ्राय जायखिजाया आङो मेन गेट सिङाव हाबैथ'ला आं मेन गेट हाबैनि सिगांनो आं एसे नायग्रोनो गोसो जाबाय माबायदि डेक'रेसन खालामदों माबायदि साजायदों आं एसे देखायग्रोनो सानबाय दा नै सिङाव जायगा गैयिनि थाखायनो माने बायहेरायावहाय माने मानसिया जिरायग्रोनो जाबाय आरो मेन गेटआ नैबेनो नै मेन गेटआ बे जाबाय हनै बे मेन गेट पेन्डेला बेनिफ्राय बेनि अपोजिटआवहाय नै बेवहाय जाहैबाय माने डेक'रेसन बिदिनो फट' लाग्रा माखा गोबां मानसिफ्रानो नै फट' लानाय मानायाव माने बेस्थ' जानानै दङ जोबोद मोजां माने साजायदों आरो माने दा आङो मोनसे देखायनो थांगासिनो दङ बेवहाय माबायदि साजायदों नै गोबां माने फट' सेल्फि लानायाव बिस्टि फ्राय नै गोजौआव दैया ओरैबायदि दै गदों बेयावनो नै बेयाव लिरदों जाहैबाय 2 मिनिट्स अनलि 2 मिनिटनि बारा थानो मोना सासे मानसिया बेयाव हाबनानै माने बेयाव फट' लानो थाखाय माने बानायना होदों बेनिफ्राय आङो एसे थांनानै देखायनो नै गथ'फ्रा जारौमोना फट' लादों जायखिजाया आं सिङाव हाबलांगासिनो दङ ओमफ्राय सिङाव हाबबाय नै बेवहाय मा जिरायग्रा मा दा खालामदों नै बेयाव लिरदों जाहैबाय जिजास क्राइस्ट इज कामिं सुन बेबायदि लिरदों माने समायना बेबायदि खालामदों आच्चा बेनोसै लोगोफोर नाव बानायना होदों नै मोजां डिजाइननि खालामदों नै बेयो मैखुन ओमफ्राय नै जिगाब माने जिगाबाव मैखुना रज'यो बेखायनो बेयाव मैखुन बानायना होदों नै ओरैबायदि मोजां आरोना टायाराखौ रं होनानै ओरैबायदि माने मोजां डिजाइन खालामदों 99 बर' आइजो ना गुरनो थांनाय जेखाइ खबाइ लानाय होदों बिनिफ्राय माइ सौनाय गोदोनि समाव माइ सौवोमोन दिनैनि थारिखआव माइ सौनाय बेफोरखौ नुनो थांलिया दा माइ सौनाय बेफोर आरोना ओमफ्राय नैबे न' AS26 चिरां नाम्बार गारि आरो बेयो रिल्स खालामदों ब्लग खालामदों रिल्स खालामलांदों 1 2 3 4 5 6 7 8 8टा माने मोनसे एरियानि मोनसे बानायदों आरो दा नाय दिनै बेयाव मोनसे एरिया आरोना दा एरियाखौ बेयाव होनाय जादों नै थाइखाजरा एरियानि माने मोनसे प्लेट बेबायदिनो मोनबेसे एरिया दङ थाइखाजरा टुक्राझार
फटबजरा आमटेका माने बेबायदिनो मोनसे माने फ्लेट होनाय जादों मोनसे एरियायावहाय मोनसे एरियायाव मोनसे फ्लेट बेवहाय होनाय जादों जौसिन बे जाबाय बिबिसि बे बिबिसिनि आन्दाराव बेसेबांनाखि एरियाफोर दङ बे एरियाखौ मोनफा मोनफा फ्लेटनि गेजेरजोंहाय बेयाव देखाय जादों आरो बे खाथियावहाय लिरनानै होदों जनाय एरिया धेकियाजुलि आरो बेबायदि एरियायाव माने मोनबेसे एरिया दं आन्दार बिबिसि माने बेखौहाय देखायनाय जादों सोरजों फैया नोंसोरो नोंलाय फुंजालिया गिबावोसो बि बसुमतारी बावबायसोमोन ओमफ्राय नैबे मिनिया गुथु गोसोम जालायबाय बिथाङा दाखालि सोरजोंबा दामजाबावनानै मा खालामफैदों नोंलाय नोंसोरखौ लोगो हमफैदों आदसा माबायदि गोसोफ्रालाय माबायदि बेफोरलाय मोजाङानो मोजां दा आदसा ओमफ्राय ओरै बिराद मानसिनो एसेखौ नाय लोगो दायो जोङो दंफैयो क'क्राझार बिबिसि जेनाखि 99 एनुवेल कनफारेन्सआव ओमफ्राय आंजों लोगोसे सासे दङ नायदो ओरै मिस्टार बिटिएल ओरै ब्रादार निजोम दङ ओमफ्राय ओरै खंहे दङ जोङो लादों बायदि मोनालै खंहे सार ओमफ्राय ओरै दङ ब्रादार लसे ओमफ्राय दा जोङो एखे लोगोयै थांसिगोन आरोखि ना लोगोफोर जुदि जोंजों लोगोसे दिनैनि सभाखौ नायलाङोब्ला नायफालाङो नामा जहार नै जहार बिसोराबो होथ' नायग्राफोरखौ आङो गासै डेक'रेसनफोरखौ नोंथांमोननो शेयार खालामबाय देखायबाय दायो आं बे गासैखौबो आं एसे उनाव देखायबावगोन दा देखायखांनायनि उनाव आङो दा पेन्डेल सिङाव हाबहैनायसै माने टफि गोमो जों समायदोंथ' सिगांखौ फट' होयोमोन दा देग्लाय गोमो जोङो मेन गेट सिङाव जों हाबलाङो दा थांनि जों फैबाय नै ओरैबायदि मानसि जाबाय जायगा दंना गैला जाखो जोबथ'बाय दा होंगो दोंगो थांफैनाय बायदि मानसि ज' जादों आरो नै दायो जोङो गिलबाद बिजुलि सिसुलि ओमफ्राय थारमाने सेन्टेनारि माने टिम सं सेन्टेनारि टिम सं माने गिलबादमोन बिजुलिमोन सानस्रिमोन माने खना आरो जाबाय दा सेन्टारि जुबुलनि थाखाय बे श'खौहाय खालामनाय जादों बेयाव सिंगारफोरा दङ गिलबाद हाजवारि बिजुलि सेसुलि ओमफ्राय जोंनि बिबिसिनि कयार टिमनिबो दङ मोजाङानो मोजां नांगोन ना एसे प्रमसन सं जागोन बेयो फैगौ 100 बोसोर बा सेन्टेनारिनि थाखाय आरो सार्भिस जोबखांनायनि उनाव बेलासि समायाव गावबागाव थांनो लाहार सोरबाया थांबाय आंबो ओंखारबोबाय लोगोफोर दा नै गुबुन जायगाफोरनिफ्राय गोजान मण्डलारिफ्रा बाहाय बारा थाफैदोंमोन बारा थाफैनानै बाहागो लाफैदों जायफोरा माने थांलाय फैलायनि थाखाय प्रब्लेम बिथांमोना दा जोंनि सभाया नै बाहाय जादोंमोन दायो बेजों ओंखारबोबाय दा ओंखारबोनानै दा आङो थांनोसै आरो दा दिनैनि ब्लग भिडिअ'आ बेखिनियाव भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो लोगोसे जोंनि दिनैनि जि 99 एनुवेल कनफारेन्स बेखिनियावनो जोबनानै थांबाय बाय नेक्स्ट भिडिअ' नोंथांमोनखौ लोगो मोनगोन होननानै नेनानै थाबाय।